खनसेबाव दे 1 2 3 बरिया नोंथांमोना जुदि लामाखौ सोरबा हमनो हादोंब्ला एसे खोन्थाहरनो हागोन गभर्नमेन्टआव आरो बुंहरनो हागोन आं नोंसोरनो खोन्थानो होआखै दासिमबो जों अबाव थांगोन अबाव थांनो नागिरदों आं बेखौ खोन्थाना होनोसो सानबाय जों दिनै थांदों कासिपुर खाथियाव मोनसे बिलोआव जों दुगैनो जोबोद मोजां नोंथांमोना नायलांबाय थादो Oh. 1 2 3 Hayo deh, hayo. Warrior. Hayo sadeng. 1 2 3 Warrior sadeng.
dia? Oh, ada dia. Dia berapa itu? नोंथाङा दुगैनानै माबोरै मोनदों? आं बे दैयाव दुगैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे दैयाव आं दिनैसो दुगैफैदों आरो बे दैया जोबोद मोजां आरो जायफ्रा बे दैयाव दुगैनो गोसो बा इन्जय खालामनो गोसो बिथांमोना नैबे दैयाव फैनानै दुगैनो हागोन आरो गोसोखौ गोजोन मोनलांगोन मानोना बे दैया आइरन गैया आरो जोबोद गोजोन सराबाबो बे दैखौ लोंनो हाथावना नायनानैनो जोबोद मोजां नुयो आरो जायफ्रा फैगोन बे दैयाव दुगैनो लागै बिथांमोना गोसो गैयैफ्राबो बे दैखौ नुनायनि गेजेरजों दुगैनो गोसो जागोन। ओरैनो माने बे जिहेतु दुगैग्रा जायगा बे जायगाया लकेसना अबेथिं जायो? बे जायगाया बेथन सखानि साहा फैनांगौ आरो बे जायगानि मुङानो जाबाय कासिपुर बादागावनि साहा एसे ससे फैनानै बे नामखौनो बुङो कासिपुर आरो बेयाव जायफ्रा गोसो बिथांमोना फैनो हागोन। आंबो बे गामिनि नङा जोंबो बेयाव जोङो नैबे सेंग्राफोर लोगोसे ज' जानानै जोङो नैबेहाय दिनै गोसो गुदुङै नैबे दैयाव जों दुगैनो लागै फैदों। मैयाथ' आं बुंखाबाय दै भिडिअ'आव माने फुटबल गेलेदोंमोन ना जिहेतु बे फुटबल पाबजि गेलेग्रा आरो पाबजि गेलेयो दा बेयाव पाबजि गेलेग्राल' फैदोंना ना गेलेयोबो फैदों? बेयाव पाबजि गेलेग्राया फैदों आरो पाबजि गेलेग्रा जास्ट सानै बा साथामल' दङ बेहाय आरो गोबां गोसो गुदुं होनोब्ला बे पाबजि गेलेग्राफ्रा गोसो गुदुं बेदि खेला दुलायाव आरो बबेयावबा एसे इन्जय खालामनायाव गोजोननाय लाहैनायाव माने नैबे पाबजि गेलेग्राफ्रा गोसो गुदुं। दा बे जि दुगैदों बे दैया माने साफाथार नामा बेखौ बुंना होगोन एसे? बे दैया जोबोरै साफा 100% साफा होननानै बुंजायो मानोना बे दैयाव माने जेबो भेजाल गैयि बायदि गैया बेयाव गैयाखौ बुंनो हायो आरोना। दे जाबाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। बेयाव फैनानैथ' जोङो जोबोर मोजां मोनो बिनि जों एबारदों आं सेकेन्ड टाइम जाबाय फैनाया मानो होनब्ला बेयाव गोबां मानसियानो फैखांबाय अब्लाबो जों फैनाय जायाखैमोन जों दा फार्स्ट टाइम फैनायाव जों एसे खममोन दा जों गंनै अट' लाबोबाय मानो होनबा गामिनिखौ जों पाबजि टीम माबा मोनसे टीम दंमोन बेजों लोगोसे दिनै गेलेफैनाया गासिबो बेयाव दुगैफैजोब्बाय मैया आरो बेयाव दुगैखांनानै जेब्लायबो नैबेयाव खेबसे दुगैफिनलांनांगौ मानो होनब्ला बेयाव गोबां मानसिया बिदिनो लेथ्रा खालामलाङो हासुलाङो बिदिनो सोरबा जुमुदै गारलाङो बेखायनो बेयाव दुगैखांबा नैबेयाव दुगैफैनांगौ आरो होमबानिया देहाफोरा जेबो जानायनि ओरैनो माने बे